नों बांद्राय गोजांनाय मोनदोंब्ला हारसिं थाथ'दो दे आं हारसिं थांनोसै दैफ्राव गुसु जाथारगोन लोमजाबायनो हागौ आं हारसिं थायालै आफा आं थांफागोन आंखौ दैयाव हाबाना आंखौ बोरियावसो थागोन आं खबाइ खांख्राइखौ लागोन इसिब्रा आफा नों न'आव थानानै ओंखाम संनानै दोनदो ना दा आं ना खांख्राइ बेदरफोर मोनबोब्ला संनानै जानोसै ओंलै आं थाया नों मालाय बहा हारसिं थानो फिसा बिमा गैजायै गथ' थौ आफा थौ खबाइआ ला ayo pulang aja Den, kamu kamu di kau Anjuna ayo फिसा नों माखौ नायगोमोदों नों फिल्म गेलेनो लुबैदों नों दिनै बिदिब्ला फिल्म थाथ'दो आं थांनोसै दा ओंखामा उखैब्ला संनानै जाहैग्रोदो दे आं थांनोसै आं गेलेयालै दा बिसोर समाय जाबानो फरायसालियाव थांगोन आं सोरजों थानो थ' बिदिब्ला फै बिदा थांनांगौआ सानासो दौलायलांनोसै थ' आंबो सानदोंमोन फिसा नों फिसा सासेखौ फरायसालियाव फोरोंनो नाथाय मा खालामनो नैबे मोनबेसोनि हावरिया खाफाला साननाया जाफुङाखिसै सानसेयाव बोथिसे हाथा हामा आदार नागिरबायनायावनो समा थांगारो फिसा Masih aku nunggu abang terbaik. Nih bawa nih. Ih bawa. Coba cing tuh. Nih bawa nah, waktu bicara. Sini, kubek. Oh nih. Kubek. Banyak hop. White. Đây là không thấy mà sẽ bữa điệu. Bây giờ lại. Baba khobek buंसै मोजाङै दासिम ला बाबा दा फानलाव माइरं सेरसेनि दामखौनो मोननाय नङा नै मासेल' गबायसो आजिखालि दामखौनो होथारलालै बाबा मालाया एसे खस्थ' खालामनो नागिरबायनानै फानहैयो जाग्राफ्रा दाम खमनि लुबैयो थ' थांसै थ'
सानाबो बेलासिबाय दा फाननो हानाय नङा दा बेलासि बायलांबाय नै दिनै मा जादों जाग्रासो बारा जाबाय नामाब्रा बे जलाय फारायावलाय मा जाखो जेबो गैया नामा एरैनो गोजाबोथ' फाइबानो मोनथारालै नायलादो बैफोरना फाननाय ना गिदिर गिदिर ओंखारदों खोमा लादो बेखौ बेसेबां होनदों बेखौ 30 रां होनदोंमोनलै बाबुफोर नैबेना आलादा बे खांख्राइ खोलथोब गोजाया मारै 30 रां जानांगौरा एसे खम लादो होद जानाय नङालै बाबुफोर जोंबा फिसा फिसा बिराद खस्थ'यैसो सारनानै लाबोयो हरनो हानाय नङालै बेल'नो खांख्राइखौनो जाया जायो नामाब्रा औ एसे खम लादोब्रा 20 थाखा लादोब्रा दे होमबा जानाय नङालै लादो 20 थाखा लादो बेजोंबा रिमिन संथारसैलाय दिनै नङा होमबा औ जायो जाबाय दे हरदो थाब गोख्रै जाबायलै बाबा समायाव बोसोरथारनो हाया जाथारबाय गादामलादा रुदु बेदरजों लोंदावराखै रिमिनाखिसै बिहरदोब्रा मोनबाय खोमा खांख्राइखौनो एफ्राव गोबाव एवनांगौ नामा लासै लोंब्रा मा एफा बिखा गोरानफोरबायदि लोंनाय जायो मा होनबावब्रा गादामलादा हिनजाव बुरिफोरखौनो मोनबा हाबा लाना रायजो एसे रायजाबावनो बिमा बुरिजोंलाय बिहामजो लांनानै हैनो हायिनि जायसो रायजायो बिसो मिथियो जाम्बाना जाम्बा बे हिनजावनिसो गाबदों मालाया जाहोनो हायिनि गाबदों गाबाबा थांनाय न'आव जानायनि लोंनायनि आरो संनायनि खावनायनि गेंग्रें गुंग्रुं बिमाजों रायजादोलाय लाबोदो माजे जाबाय ना माजे दे होखाथारदो खेबजां बेदरजों बिसोब्रा आसल मेलेमना बावसो थायो मेलेम गोनां खेबग्राया सानफ्रोमबो खेबग्राया फुनांगौ हारा बिखं मोनसेबो गारनो नाङा माथो बायदों फैसासोलै बेबो एसे गैयिखौनो जाम्बा ओइ नायस'नाखिना आं ओरैहाय ओइ बाजै ना मादै जायो गंसे लाबावदो आं होगोन ना नांगौबा माथो नै गंसे लाबावदो नैलै बथला नै गंसे लाबाव थाब लाबोदो दे लाबोदो माबोरै गंसे जाजोबासै आदा जाबाय दे गैथारला दा गैला लाना दे जाथ'बाय दे लासै लु दालि जों जायाबो सोरथो जाबावनांगौ बेखौलाय सोरनो गालांबावनांगौ गुरुदेबाबो गैया बिसोरनो माथो दासो रिमिनांदोंमोन आय' फिसायाबो मालायनि फरायनायखौ नुनानै इनायनो फरायनो गोसो जायो हाय खाफाल बिमा बुंलांनाय बाथ्राखौ आं माबोरै जाफुंहोनो हाबावगोन Ayna bici, bici aku tunggu aja ha, soalnya lenggar gini. Oh, nih kerja apa mau nani mingle lang bayi. Rabu anda dua hangan tunggu. Bici kan ale bo, sedang ke kamar mau ada mani mau bo di wani mari hibe thadang dilek.
जानोहाय दहाय आयंसो न'आवसो थांनो होनदोंमोन दायोसो थांदों खोमा फाग्ला मा बेसेबांबार न'आव थांबाय थायो बेलाय मिथियाहां फाग्लाया खफा थांदों आब' साहाया दै बिदिबा मा मावनानै मेंलायलांबाय बे लोंथोंसै Tebe gangdोंमोन लां गिलास मोनबा हामगौमोन र' आं लायनि Bapak bonku फोजोबबाय नोङो गारि गंनै लायखौनो है हामबाय दे आंखौ हेसपेसनिफ्राय बारग' होबाय नों नाया दा दैया दैया आंबो गांदोलै नावथि बेखौल' गोदानखाय नोजोर होबा जानाय नङा आंबो नायनांगौ फाग्ला दावस्रि उदै अबे जायगायाव बोरैया नोंलाय नुबाय आदा हिनजावफ्रा माबायदि आखल दिन्थिफ्लायो जाम्बा फिस्लानि होनजायोलै बिसोरो फैदोलै बेफोर एसेसो लोंजिनि र' फाग्ला दावस्रि उदै लोंदोलै लोंदो फैदोलै बिमा मा थाबायनो हाया जाखो बाजारफ्रावबा नुनाय बायदि नांगौ नोंनो बेखौबो लायो दा दिखोनो हायाखै हाब आयंआबा मा लाबोखोलै दिनैबा एफा बुरजा थिखांखौ लायनो हायो हा जोंखौथ' लांफानो हायोमोन ना आयंमोनहा है मास मोनसेनि खराफ्रा बियो नों मारै खालामनो रोंनांगौ जाखो अबस्थ' आंखौ लांफायोमोन एखमबा आयंआ दिनै आं थांफानायखाय आंखौ लांफायाखिसै थेबगा हनै नोंनि आखाइनि थुब्लायसै दिखाय दिगानायनि उन जाबालाय बियो जागोन माथो मावदोंब्रा आयंजों थिखांलायनो हालायलायै आमदों दे गिरा आयं जौ दखानफ्रा बबाव थाजोबखोब्रा माथो नागिरब्लाबो नुला हा नों जौ दखानखौ माथो सिन्था खालामदोंब्रा अ बैलाय माथो बेयावनो लायनोसै थौ माथो बोरो बै मा जाखो थौदो होनब्लालाय थौदो हद फैसाया न' लादो ओइ बुन्दु हरलै जौ हरदों जोंनो ओइ जों नैबे जौ फिथि मोनसेखौ लाबायलै थौदोब्रा थौ माबादि गोख्रै खालामदोब्रा जागोनलै नोंथां जागोन र' एसे लुनांगोन ना थाब ओइ बारा गरम जानानै लाबोया जों फेल जादों मालाय मा जानो बेलाय जों देग्लाय हाया खालमासि होलायगोन ना दे बोदो जागोन नोंथां मा खालामनो नोंथां ओरैबो जाया ओरैबो जाया गेजेराव हमला मेट्रिक बे मेट्रिकआनो आंनि सुनि खाफाल जाथारबायलै बेनो एकदम खेवनो हाया आंनि गांथि जानानै थाथारबाय बोसोरथाम मेट्रिक आनजाद होनानैबो पास जानो रोङाखिसैबा
बे सुनि खाफालखौलाय माथो खालामबावनो थेंगोना दा जाथारैखौलाय माथो खालामबावनो बैसोआथ' दाबो दंबावोना हिनजाव लानानैबावथ' नोङो फरिखा होनो हायोना एक्सुवेलि बन्थ' नों थिगखौनो बुंदों बुंनाया नाथाय बे थेंगोनाया हिनजाव गोसोथोनो रोङाबा बोरै हिनजाव मोननोब्रा दोद माहाजोननि फिसा जानानै हिनजाव गोमायो नामाब्रा खाफाल नांगौलै आदुआ खाफाल नांगौ खाफाल गैयाबा बोरै हिनजाव मोनो नों दोद फाग्ला माहाजोननि फिसाज्ला जानानै हिनजावा गोमायो नामाब्रा बिफानि धोन दौलुआलाय माथो जाखो मा जादोंब्ला थेंगोना आनजादफ्रा मोजाङै उथ्रिबायफा नालाय भांजागोन जायोलै नैबे माथो बेनो बे अन्थाइ खामफ्लायाव आङो मेट्रिक पास जायाखिसैलै सार बिनिखायनो जोङो लामायाव पार्टि जादों साराबो बाहागो लानो नामा जोंजों लानोबा लानो हागोन बै लोंनाय जानायाव मास्टार सात्रनि डिफारेन्स गैयालै सार नंगौलै नंगौ जायो ओरैनो साइकेल सालायनानै गांहाब बोखाथारबाय आं लुदो लुना हरग्रा गोजाना सार जायोलै आं गुफुरखौसो बांसिन लोङोमोनलै जों गुफुरखौ लायो हालै लोंला सारनो जायो दा साइकेल नारलांनायाव एसे मुजिलांथोंसै जायोलै लोंनोसैबोलै बावफोर सार लोंनो सार माब्रैथो जाखो रिजाल्टफ्रालाय चान्सफोरबो मोनथ्राखैमोन नामा एसेबो गैयालै सार चान्स आं जा मखस्थ' दंमोन बेखौनो लिरना हरदोंमोनलै सार नाथाय खाफालानो गेवथाराखिसैब्ला सेस दे जेबो सिन्था खालामनाङा फैगोन बोसोराव होफिनबाव चान्स होगोन आं खाबु होगोन आरोबा डिभिजन लाखिनायनि सुबिदाखौ आं बानायना होगोन सिन्था खालामनाङा खालमासिल' होफिनबाव बेलाय माथो आं बुंखाबायना सारानो रादाय खाखाबाय होननानै देग्लाय जायाखिसै फैगौ बोसोरावथ' सारा चान्स होगोन होननानै बुंखाबायना बुंनांला दे बन्ध' एसे लुबावदोलै ओरैनो हरलै सारनो जागोन आदा दे हले गांनानै फैखाथारनायलै लोंदो सार लोंफानाय जाबाय दे ए बाबु थांखु दंना नादोलै दे नादो ए दङ सार दङ थांखु जायाबा मोजां सार बुंबायब्ला जागोनलै सार आं देग्लाय खेबसे होबावनोसै आं नाजानोसै आं दंलै आं दं आं बुंदों नों फरिखाखौल' होफिन मा लिरनो लिर नै सार थांखुआ जादों जाबायब्रा साबाय सार आं होगोन सुबिदा नों फरिखाल' जिरायफिनबानो जाबायना जाबायना दं होनखाबायना आं दं एबार जेबो सिन्था खालामनाङा आं होखाबायना बन्ध' दंना गैला बे एसेखौ लुजोबदोलै दे माबार लोंनानै थांसै लुब्रा सारनो लुना बन्थ' सारनो लोंदो दे जोबनायाव बयबो ज' थांसै मेंनायजों जाबजों दे ज' थांनायसै हा जाबाय औ सार दे सेंग्रा मानसि एसे थांलाय बोरायबालाय बारा बुंनो हाया र' बिदि जायाथ' ए सार लोंदोब्रा लोंगोनब्रा आं लोंगोन फरिखा पास जायैनि गरम जाबायलै नै आंना सालायबाय ओंखारबाय नामाब्रा बन्ध'आ आंना बिदिनोलै सार ज' थांसै सार
थांफायो नै बिबारि दिनै मानि इसिबां थाब क्लासआनो जाया बेखायनो फैबाय आङो थांनोसै औ थ' बिदिब्ला जाबाय गिलिरथारलै नों नांगौ ना लामाखौ आराम जाना नोंखौ दाहाय मावखानांगौ ओइ आराम जाना सोर बियो आराम जादों बेयो जोंनावनो थायो सोर बियो आराम जादों खोथायानो जाया मानो जोंनि न'आव थायो मानेथ' जोंनि न'नि बायदियानो ना अ नोंहा मा बुंनांगौ दं बेयाव